हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेब बरायनाय बावहरनाय थाबाय। नै लोगोफोर, दिनैनि ब्लगा नारजि ओंख्रि संनायसो जागोन। आं दिनैहाय नारजि ओंख्रि संनो नागिरदों आरो लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम। आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायसनोबा साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर। ओरैनो दाथां। नै लोगोफोर, आङो नारजिखौ सोमनानै दोनखाबाय आरो आं दा नारजिखौ सुनानै लानोसै आरो नारजि सुग्रोनोसै। थ' लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। बर'नि ओंख्रि नारजि अमा। लोगोफोर, नारजि अमा होनबाथाय आंहा खुदै गलायो लोगोफोर। सोर सोर गोथाव मोनो खिन्थानो बाथ्राफोरखौ। गोदो गोदाय आबै आबौनिफ्रायनो दोरोंबोनाय नारजिखौ दहायनो सोमनानै दोनखादों। सेमोननि नारजि फुराना बियो। देग्लायबो खाबावबाय आरो बे सेमोननिसो। आराम सुनोसै आङो, सोमना दोनखाबाय, गुरै जाजोब्बाय। नारजिखौ सुनोसै आराम, दहायनो सोमना दोनखादों। सुनानै लाग्रोनोसै। दा नारजिखौ आराम सुनानै लाखांबाय। आं एबार संनोसै। खारदैजों आराम एवनोसै आङो। एवनानै संनोसै आरो नारजि संनोसै लोगोफोर। नारजि संनोसै। नारजिखौ खारदैजों एवनानै रुग्रोबाय। रुइथ'वाखै आरो गोदौबायनो, रुनाया जासिगोन। रुइहांहां जाबाय। नारजियाव होनो थाखाय अमाखौ एवबाय। अमा बेदर एवबाय, नारजियाव होनोसै। नारजि रुग्रोनाया जाबाय, रुइबाय आरो आङो सागं सानसै। सागं होनोसै आङो, अमाखौबो एवनानै लाखाबाय। गेब्लेबाथाय बेदरखौ होनोसै। फानलु अमा एसे होबाय। नारजिया दा गेब्लेबाय। अमा बेदरखौ होनोसै आङो। अमा बेदर एवनायखौ होनोसै। दा लाव लावैनो दं नालाय, बेखौ आङो लाथा लाथा खालामगोन आरो बे ओंख्रिखौ। आलु अमाया मोनबाय आंना। नारजि अमा मोनबाय नै लोगोफोर आंना। नारजि अमा